Papring dia lagi ya. Lalu kenal dengan ini biar mah fungbai. Fungbai lagi pun kita pernah fungbai Baokhungri. First time Baokhungri yang tanggasin dong. Angin background itu, ini unsur ini lekaya mana YouTuber perni Aada lagu saya. YouTuber perni Aada mana denglan tentang mana nugen. Nih, betul nih deh. VIRAL-Baokhungri. Amrai perlu. Oh, acha. Oh, gegem. Moजां खादा ओमफ्राय खबर सबर टपफ्रानो फैखागोन मानो फैयो होनोब्ला टपफ्रानो बेयाव थाखायो नालाय फंबाय सासे दङ नै बेबो इउटुबार नामा दा चेनेला फंबाय हा डिडि ब्लग्स ओमफ्राय नायदो नै बसफोरा हस्टारफोरा बेना नै अपारेसन आदा फ्रि ओमफ्राय एडिटिं एमजे बेना एडिटिं एमजे ना एनि भिडिअ नैबेनिफ्राय जागायनो नोंथांमोना बिनि भिडिअ नायब्ला नैबे न'नि बेकग्राउन्डखौ नायब्ला हमनो हाखागोन नै कालारफुलनो ओमफ्राय मानसिफ्राबो कालारफुल मानो होनोब्ला जोंहा बैसागु नांबाय बिसोराव एसे आदा फ्रि अलस' विथ गामसा ओमफ्राय आंबो विथ गामसा अब्ला जों थांनायसै आस्ते आस्ते नैबे कार गेग्रेबजों ओमफ्राय बिसोर फंबायमोना दाहाय थांगोन नामा सोरनाव बिनो आच्छा बरिया खिन्थु लाइसेन्स गोनाङाथ' नैबे आदा अफ्रिजों आंजोंल' जाहैबाय बिसोर लाइसेन्स गैयिजोब बेहा लाइसेन्स गैया नै लाइसेन्स गैयिखाय देलायनायफ्राबो आलदा बिसोर लाइसेन्स न' लाइसेन्स येस आदा माने आदा रियेल आदा VIRAL-Baokhungri इउटुब बेनि गारि नै बेनिफ्राय नैबो सोमोनांथाव मोनसे गारि दंबावो मालिकनि ना न' मालिकनि मोनसे मडिफाइड बलेर' नैबो दङ नै दिस इज मडिफाइड इन नर्थ इस्ट मटर्स नै वाव राफ्टर ने वाव नै 4x4 अफ रडिं नि थाखाय नायदो नै ब्लेक बलेर' ब्लेक पेन्टार बे गाग्रायाबो डेन्जार खादा नै बुत दांलानोगौ जोङो दांबालाय आदावसे नुवाखै नै बिदिसो बिराद मोजां मोनदों दा जोबोद मोजां नायथावथाव इउनिक मडिफिकेसन अब्ला लेट्स गो ओमफ्राय आदा उफ्रिनि खामानिया जाहैबाय गेट खेवना होनाय बे माने जोबोद अनसुला माने बेफोरबायदियाव सिगां गोरोथारो आरो इयो सब समाय अब्ला जों गारियाव सोर गाखोखो नायदो जों साथामल' थांगोन एमजे भाई आदा उफ्रिया उनाव हेलो माने डन सिनाखौहाय बसखौ जों उनाव दोनबाय आरो होमब्ला थांबाय थानि लोगोफोर लोगो मोनगोन बै जायगायाव बावखुंग्रि हाजोनि बावखुंग्रि फेस्टिभेल जोङो माने सान्दामारि होननाय जायगाजोंसो फैदों लोगोफोर बेनिफ्राय नैबे सान्दामारिनि समायना नैबे साहा बागानानो जोंखौ थाथ'होदों दसे माने एसे नायगिदिंदों स' दिस इज सान्दामारि साहा बागान साहा बागाननि गेजेर ओमफ्राय जों एसे क'क्राझार टाउनाव ओंखारदों नै क'क्राझार टाउन दिस इज क'क्राझार टाउन बिसोर गामसा गाननानै जा दुगा थाबायदों एन्ड एन्ट्रि टु बावखुंग्रि एन्ट्रि येस हाजो मोनबाय गोसोआबो गोजौ मोनबाय आरो ग्रिनारि अखा एसे गोलैनांगौमोन बिराद मोजां जागौमोन साइक्लिंआ मस्ट प्रबाबलि दिनै जोब्बाय नै जोब्बाय आरो जै प्रमद सरकार जै अब्ला मोनफैबाय जोङो लकेसन मेन लकेसन बावखुंग्रि फेस्टिभेल अब्ला उनजों नायदो भिउखौ माने भिउ माने बेकग्राउन्डआव सब समाय नैबे बावखुंग्रि हाजोखौ नुनो मोनो बेनिफ्राय जों आवगायलांनि सिगाङाव थांखुसो नाफैदोंब्ला आदा उफ्रियावहाय बावखुंग्रियाव
नैबेयाव पेन्डेल आरो स्टेज दा सानजौफु सम कालचारेल प्रग्राम जागासिनो दं बेनिफ्राय नैबेनो नै माबा कच राजबंशिनि मोसानाय जागासिनो दं जानो हागौ हनै बेनिफ्राय ओरै रायजो राजाफोर एसे अडियेन्स माने एसे खम नै सानजौफु नालाय ओमफ्राय जोंनि आसोलफ्राबो एसे गोसो होना नायदों आरो नै बेखौ बेलाय नै स' दिस इज बावखुंग्रिनि मेन पेन्डेल एमजेआ बेबायदि आरो दा नायलांबावनि मा दं देग्लायनि मेन पेन्डेल नोंथांमोना नुहुरबाय बैलाय हनै बेनिफ्राय नोंथांमोना नुदों समायना बेकग्राउन्डआव दङ माने बावखुंग्रि हाजो नै बेनिफ्राय एसे सिगाङावनो ओरैहाय नैबे जाहैबाय माखासे खमलायनाय गेलेग्रा खमलायनाय बादायलायनाय एरेना एबा एरिया जायगा नैबेखिनियावहाय माखासे हटेल ओमफ्राय जाग्रा लोंग्रा दखानफोर सोरगिदिंनो बेनिफ्राय नैबेयाव मा जादों मिथिया नैबे फ्लाइट हस्टिं एरियामोन नै फिटफुला दैखांनायमोन दैखांखांबाय बेनिफ्राय ओरै जिरायथ'ग्रा खोमा बेयो रेस्ट हाउस क'क्राझार साइनि फंबायफोरखौ लोगो मोनदों नै गेलेनो फैदों ना मा गेलेखांबाय मा गेम खमलायनायाव मोजां दे आंनि बेकग्राउन्डआव नुबाय नोंथांमोना बावखुंग्रि सिख्ला दा नैबे जाहैबाय गाखोलांग्रा माने हाजो बावखुंग्रि हाजोआव गाखोलांग्रा लामाया नै बेनोसै आरो बेनोसै बे मोजां मिथिगौ थांनाय बोसोरावबो फैदों नों बार जासिगोन थांनाय बोसोराव बाबा गाखोलाय ओंखारलाय बा 6 बार कमप्लिट ओमफ्रायहाय 8 बारावहाय ससेल' गाखोनानै फैबाय थाख्लाय सारजा होजों थिखिनि मोनहैदोंना मोनहैयाखै थिखिनिसिम 6 बारखा कमप्लिट बा 12 थारिखनिफ्राय गाखोदों स्ट्रं माथो बेबो बा थौ होमब्ला जोंबो आवगायलांनि ओमफ्राय जेसेबां हायो थाबायनोसै जोंबो मिथिथ'वा बेसेबां गाखोलांनो हागोन ओमफ्राय ओरै सोरगिदिंथ' नंले साइड दखानफोर दं नै एसे बिजि जाजेनबाय जायगाया एसे भिर जाजेनबायानो नै मथा मथि मानो जादों जाहैबाय डिलिशियास फुड डिबि रेस्टुरेन्ट बेबायदिनो लामा बेफोरबायदि जाथाव दखानखौ मोनगोन बर'नि खाजा अमा गोजाल' होनानै दोनदों नै ओमफ्राय नै बियो मा फंबाय लकेल दाउ बेसेबां बेसेना दाउआ मासेयाव 350 350 बा दाउ गिदिर जानाय ना फिसा जानाय नै बा बेफोरो नोंसोर बहाबा सोलोंना फैखानाय ना मा बेफोरबायदि बानायनो बर'नि गेजेरावथ' बेफोरबायदि पक'रि सावग्रा गैयामोनलै हा एसे बाजै हटेलनिबो दङ नै ओरै बाजै हटेल बे अरिजिनाल बाजै हटेलनि ना नामल' ला क'क्राझार सनितपुर ए सनितपुरनि ना दिखियाजुलि बेसेबां ओमफ्राय बियो बेसेना मोनसेयाव 100 माबा मा होनोमोनलाय मैंग'खौ बर'नि मा होनो थाइजौआथ' बेथ' थाइजौआ माथो दै बायदिसो नै ओमफ्राय नैबे अन्थाइखौलाय मानो फानदों बे अन्थाइखौ बेयाव मा दङ बे अन्थाइखौ जानो हायो हानानै गोजा माबा जिनिस दं मा जिनिस दं मा होनो गोथाव थान्दा नामाथाय बेनिफ्राय नैबे नोंथांमोना नुगोन बेबायदिनो जायगा नुगोन नैबे खबारा जाहैबाय माने मा होनो बेलाथि खबार खिन्थु सिङाव दङ जाहैबाय लकेल देसि ना बाजै माइब्रानिनो बे माने बैसागुनि रंजानाय नालाय सोरबा बेफोरबायदिखौ लादेनो ओंखायनो बेखौ बाजैमोनाबो बेफोरबायदिखौ मोनहोयो आरो दखाननि गेजेरजों बेजों लोगोसे जादेरग्रा ना माथो फिथाइ सामथाइबो दङ नै बबेनिफ्राय फैदों बाजैयालाय आङो माबानिफ्राय फैदों सेरफांगुरि क'क्राझार सेरफांगुरि बयनिफ्राय इन्टारेस्टिं नाम आंनिबो मोनदों हटेल गोसोसोनो बबे कनसेप्टनिफ्राय लाना बे नामखौ दोनखोलै बिसोरलाय गोसोसो होनबाय दा नै गोसो मालिक मोनसे गोसोसोनि मालिकआबा गोसोसोनो हटेला गोसोसोआव नै बेबायदि मोनो नै बे देसि बाथौ दङ नै मोनसे हाजो मोननायनि सिगां
अब्ला जोङो एसे दावखोहांबाय लामाया दावखोहांबायानो औ ओमफ्राय बिमालायनो खैबारबा गाखोबाय ओमफ्राय बिमासो जाबाय गोलोमहांबाय गोलोमहांबायबो एसे ओमफ्राय सोरबा माबा मोनसे गावनि साननायफोरखौ बेनिफ्राय बेयाव मोनबावबाय मोनसे मन्दिर मन्दिर दङ मा मन्दिर बियो हनुमान मन्दिर मा मन्दिर हा हनुमान मन्दिरनो बियो हिन्दु ससाइटिनि मानसिफोर नैबेनिफ्राय आरोबाव मोनसे मा होनो बियो फुजा होग्रा बेबो मा होनो बेखौ आदै हा आफा शिबनि ए आदसा भीम अन्थाइ होनो नामा बेखौनो भीम अन्थाइ बेनिफ्रायबो माखासे फुजा होलांनाय फाथै जरा गय जरा फैग्राफोर होलांनाय नै ओमफ्राय दावखोबाय ओरै बेनिफ्राय जाबाय हाजो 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 बिसोरखौ उन थांबाय नै मालाबानो आंहा एसे उन जाबाय नै बे अन्थाइखौनो ओरैनिफ्राय बेबायदि नै भीम अन्थाइआ उननिफ्राय जोबाखै दखानफोरा एखे दंथारो नै हाजो हाजोसिम बेसे गोजौसिम दङ मिन्थिथ'वा ओरैबो नै बेलाय ओरैबो दा जौखोलांबाय नै गाखोगासिनो दं गाखोग्राफ्रा सोरबा सोरबा एसे रेस्ट लादोंदां आंथ' मेंबायबो माथो बेखिनियावनो आइसक्रिम जादों आइसक्रिम ए मा नाम नोंलाय माहिर नोंनालाय रिजनि नोंनालाय बाबु मा नाम बिबुंसा ए ओमफ्राय बिसोर गाखोना फैखोना माखो फंबायफ्रा गाखोखांबाय बेसे गोजौ थांखो मा मा दं थिखिनियाव बुंसाय औ ओमफ्राय दखान दालांबो दं बा जोंथ' नुहैनाय नंला बिसोर थानायानो जाबाय बेखिनिसिमल' हासिगोन जों माने जों बांद्राय मेंहोनानै लाले मोनायाव खामानिबो दं बेनिखायनो बेखिनिसिमल' गाखोनायसै जों नङाब्ला मेंब्रेगोन फंबायखौ मानो लाबोआसै फैयानो अब्ला जों ओंखारबोफिनबाय जा एसे गाखोदों ओंखारबोफिनबाय थांफिननायनि सम ओमफ्राय बिसोरबा मा जानो लुबैखो बेयावबा माबा मोनसे जानो लुबैथारबाय आरो बिसोर जानो नागिरबाय मा जानो नागिरदों गय जानोसै गय माबा मोनसे जानो गयावनो होफादो गय आदाखौ मानो लाबोआ एबा बबे देशनिलै गयाबा ओमफ्राय थालिदा बेसेबांथो बियो 20 थाखा जरा जरा 20 थाखा 10 थाखा होदोरा जोंनो बा गोरोंलै बियो नै नायग्रासो बाजैयाबो का जाने ओले काबर आयो माथि जाने काबर आयो नेपाल काठमान्डु बे काठमान्डुनिफ्राय फैदों नै बिसोर कहिले आइपुग्यो हिजो ए मैया सफैदों जाहैबाय फुजा गर्नको लागि आयो ए लुलु कसरी आयो अब साधु सन्तानलाई भाडा लाग्दैन ए लुलु फ्रीमा आउँछ कति दिनको लागि आयो अब कति दिन बस्छ थाहा छ यो प्रोग्राम के हो थाहा छ तपाईहरु फ्रीनि साबस्क्राइबारफोर आरो नैबे बाजैमोन मादैमोन बे आयंमोना बिसोरो साबस्क्राइबारनो औ बेलाय मान होबाय बियो मालाय नायो जोङो बिराद मोजां मैयाबो 10थायाव 10थासिम नायदों आङो आदा उफ्रिनि भिडिअ नायाबा उन्दुआ होनदों नामा मादैया नोंनिखौबो ए आंनिखौबो नायो ए हामबायसै ए आरो नैबेना लिटिल साबस्क्राइबार्स फ्रम क'क्राझार नै बेना एमजेनि फेन्स Yes, good boys. मोनफ्रोमबो पस्टाराव जों बेफोरबायदि इएमफोरनि बा इउपिपिएल दैदेनगिरिफोरनि पस्टारफोरखौ जों नुनो मोनो ओमफ्राय थारिखखौ नायना लादो 12, 13 and 14 एप्रिल भेनु हारिनागुरि क'क्राझार बायदिबाव ओमफ्राय नै पेप्सि बावनो खम बाजेटनि पेप्सि बेसेबां बेयो दामा 10 थाखानि पेप्सि ओमफ्राय नोंसिनिया महाय न'आ बेलगुरि राबाफारा माने बिसोर राबासो नै ओमफ्राय बर'आ ओरैबायदि बर' रायलायखायो रोंजोबखायो ए फिल्मफ्रा हाजोबखायो ए नोंसोरलाय
जोंबो हायो हाजोबखायो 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 क'क्राझार डिस्ट्रिक्टनि लामाफोरा औ गुदुं खबर होनलायलायो दा फ्रुटि पेप्सि नै खम बाजेटनि मोनो बेयावहाय आयु प्लास्टिक सिङाव पेप्सि खयथा जाखो मोननै वाटारमेलन 20 थाखा 40 भिडिअआ जोबथ'वाखै लोगोफोर जास्ट जोङो एक्जिट एबा ओंखारनानै फैनायनि समावहाय जों गुबुन लामाजों फैदों नालाय माने नैबे मोनसे गुबुन लामाजों लाबोदों बेनिफ्राय बिराद मोजां भिउखौ बेयाव मोननो हायो बिहाइन्ड मी हाजो बेनो बावखुंग्रि हाजो बावखुंग्रि हाजोआ माने बावखुंग्रि हाजोआ बिराद गोलाव गेदेर गोजौ नालाय जोबाखै आरो जों दाबो बावखुंग्रि हाजोनि एरियाखौनो जों बेबो फिसा मोनसे वाटारफल दङ माने दै बाज्रुम बर'आव बुङोब्ला मोख्रा गोबानाय दै बाज्रुम होनना बुंदों आदावफ्रिया माने बे ज्रेद ज्रेदल' एसेल' गनायखाय बेखौ मा बुंबाय बियो मोख्रा गोबानाय दै बाज्रुम जाहैबाय बियो नै बे दैया मोख्रा गोबानाय बायदि जानो हागौ बोथोराव एसे मोजां बोहैयो जानो हागौ एसे मोजां जानो हागौ खिन्थु बाज्रुमो मोख्रा गोबानायफोर बायदिल' औ स' दिस इज इन क'क्राझार बावखुंग्रि एरिया वाव दै नाहरोब्ला आरो नुबावगोन ओमफ्राय बेयाव माखासे फंबायफोर दं नै बिसोरनिबो वाव वाव जागासिनो दं हरै राइडारफोर ना मा बे फंबायफोरा जायखिया बिसोरनिबो गासैबो वाव जानानै दं नै ओरैहाय एभरिथिं इज वाव दिस साइड अलस' बावखुंग्रि हाजोनि गाहायाव नै बेफोरबायदि माखासे स्राय स्राय दंफां फिसा फिसा जौनायखौ जों नुदों माने बे माने नायोब्ला माने वालपेपारफोर बायदि जों नुनो मोन्दों दे नै वाव ओरैबो वाव जेरैथिंबो वाव आरो बेवहाय सब दिगि वाव माने नैबे दै बाज्रुमनि साखाथियावनो ओरैहाय फुजा होग्रा जायगा जों बेयाव नुनो मोन्दों जाय सिख्लाखौ जुदि लानानै बावहाय बोर बियो बै सिख्लाखौ मोनखागोन ओमफ्राय मोनाब्ला बियो थैनांगोन अब्लाबो मोनथारनांगोन बे मोनखागोन औ बेफोरबायदि जिउ लामा गिदिंनायफ्राव बेल होखाव होसि बेबायदिनो फैयो नै बेलाय रावबो मानिया बेलाय बिसोरबो गासिबो वाव